बेलगुरि रंजालि बैसागु अनसाय आफादनि बानजायनायाव बेलगुरि गामिनि रायजो राजाफ्रा 32थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंफुंदों। कक्राझार जिल्लानि कक्राझार महकुमानि बेन्दोंआव थानाय बेलगुरि आफलागाव गामिया बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादिनो देग्लायबो रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंदों। गेलेनाय बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय आरो हारिमुआरि बादायलायनाय बे मोनथाम आयदाखौ लानानै खुंफुंनाय बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि सोमोन्दै बेलगुरि रंजालि बैसागु अनसाय आफादनि आफादगिरि ननि गपाल नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायनायजों लोगोसे बिथाङा बुंथियोदि बेलगुरि गामिया थांनाय 1991 इं मायथाइनिफ्रायनो रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ खुंबोयै देग्लाय 32थि खेबाव आगान होबाय। लोगोसेनो 32 बोसोराव आगान होनाय बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ खुंबोनाय थानाय बेलगुरि गामिया आसाम सरकारनि 1,50,000 रांनि अनसुंथाइखौबो मोननो हादों होननानै गोजोननाय फोरमायबावो। रंजालि बैसागु फोरबो फालिथाय नोंथांमोननि बेलगुरि गामिया खुंफुंदों दिनै सानसेनि हाबाफारिजों मा हाबाफारिखौ लानानै नोंथांमोनहा खुंफुंदों, मा आयदा दं बे हाबाफारियाव? आच्छा, गिबियावनो जोंनि बे बैसागु रंजालु फोरबोआव नोंथांमोननि चेनेला जे बेवहाय चेनेलनि गेजेरजों जोंनिसिम जोंनि अनसायफैदों बेखौ आङो गिबियाव गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय। ओरैनो बुंनो थाङोब्ला जोङो बोसोरफ्रोम खुङै देग्लाय खुंगा 32थि खेब बैसागु फोरबो खुंफुंनो जोबथा दिन। दा बेनि आगोल जोंहा बेवहाय बैसागु फोरबोजों लोगोसे जोङो दिनै मोनथाम आयदानि बादायारि लानानै जोङो बे फोरबोखौ खुंफुंनाय जायो। जेरै हारिमु आयदानि बादायनाय, गेलेमुआरि आयदानि बादायनाय आरो थुनलाइयारि आयदानि बादायनायखौ लानानै जों मैखोम बादायलायनाय होयो आरो बेवहाय जोङो हाजासे बान्था होयो। सेथि बान्था, नैथि बान्था, थामथि बान्था आरो बिनिफ्राय लोगोसे बैसागु फोरबोनि मुङैनो जों बेवहाय बैसागु खुंग्रि आरो बैसागु खुंगुरखौ लानानै जों मैखोम बादायलायनाय जायो आरो बैसागु खुंगुर हिसाबै बे गामियाव जों सायख'नाय जायो, बैसागु खुंग्रि हिसाबै सायख'नाय जायो। बेसेबां मायथाइनिफ्राय नोंथांमोना बेबायदि हाबाफारिखौ खुंबोआ बैसागु रंजालि फोरबो? ओरैनो जोङो 1991 मायथाइनिफ्रायनो बे फोरबोखौ खालामबोदों। बिनि आगोलबो फर्मेलि नङाब्लाबो जोङो बैसागु फोरबोखौ खालामबोदों। बेबादि गामियाव रंजानायनि गेजेरजों खिन्थु 1991निफ्राय जोंनिया मोनसे डिसिप्लिन, मोनसे जौस्राङाव थानानै बयबो बादायलायनायनि गेजेरजों बे बैसागु फोरबोखौ खुंफुंबोनाय जादों। बिथांमोनहाबो गोजामसै। जोंजों लोगोसे दङ गागि अल इन्डिया रेडिअ आर्टिस्ट, बिथाङा जोंनि गामिनिनो प्रफुल्ल कुमार ब्रह्म। दा बिथाङा जोंजोंनो जाजमेन्ट जाना दं, बिथाङाबो रोजाबगोन। आरो लोगोसे जोंहा गामि साखाथिनिनो खदुमबिल गामिनि नांजाबनाय गामि, बिथाङा जाहैदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट हारिमु आफादनि बिथाङा चिफ एडिटर, गाहाय सुजुगिरि। बिथांखौबो जों मोननो हादों, बिथांखौबो जोङो बाहाय मेथाइ रोजाबहोफैनो हादों। बिथाङानो दहाय बे हान्जा मोसानाय बादायनायखौ बेखेवजेननाय जादों। दिनैनि बे हारिमु बादायलायनायाव मोसानाय बादायलायनायाव नोंथांमोननि गामिनि अनगायैबो गुबुन गामिनिफ्राय नोंथांमोना बाहागो लानो खाबु होदों नामा? नंगौ, थारमाने जोङो जोबथा दिनाव नैबे जे मैखोम मोनसे बादायलायनाय होननानै लायो जोङो बे परम्परा बैसागु बादायलायनायाव जोंहा गोदोनिफ्रायनो खालामबोदों। जों साखाथि गामियारिफोरनिफ्राय 9-10थासो गामिखौ जोङो लाफानानै बिथांमोननिफ्राय गामि दरसेयाव हानजा मोनसे मोसाखावरि हिसाबै खालि बैसागु हानजाल' बेवहाय जोङो मोनसे मैखोम बादायलायनाय जायो। सेथि बान्था, नैथि बान्था आरो थामथि बान्था हिसाबै जोङो